बुंलाय माने आंनि बुंनांगौ बेनो दिनै बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो नङा होमबा बिसोरो बुंदोंमोन एबा Ex-Ndfबफोरनोहाय जा थाखा होनाय फैसा होनाय रिलिगेसन नङा होमबा दा बेखौ गावसोर होनो थाखाय राजि जादोंमोन दा बेखौहाय जेसेबां माने सिगां समावहाय केम्पआव थानानै जेसेबां माने बेथन जादों रन्जन दैमारिनि होन गबिन्द गौरनि होन बिसोरल'सो मोनदों बिनि अनगायैथ' सोरबा बाहेरायाव थानाय लिडारफ्राबो मोनाखै केडारफ्राबो मोनाखै ना दा बिसोरनि भेरिफिकेसनफ्रा थानाफ्राव फैदों थानायाव फैदों भेरिफिकेसन देखायदों उमुक बा नाम दं उमुक दं मोनगोन बेफोरखौ बुङै बुङै दिनै बेसेबां सम लावलांखो नङा होमबा बेखौथ' बयबो मिथिगौ दिनै जोंनि एनडिएफबिनि सिमाङा मामोन होनोब्ला बर' रायजोखौ खौसे खालामनाय बड'लेण्ड सोरजिनायसोमोन नङा होमबा दिनै जोंनि बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि अनगायै आलादा लाबोबाय मा लाबोदों बिटिआर लाबोबाय दिनै सागनाव थांदोंमोन सिगनेसारि हैदोंमोन जोंनि दैदेनगिरि एनडिएफबि रन्जन साराबो नङा होमबा दिनै गुबुनफ्रा गदों गुबुनफ्रा थादों नङा होमबा माखासेखिनि गुबुन जाथिफोरनि बिएलटि होन गुबुन जाथिनि उग्रपति होन नाथाय बिसोरनिखौ बेबायदि खालामाखै जोंनि बर'निखौ खालामदों गुबुन हारिफ्रा जोंनि बर' हारिखौ खालामदों बेखौ बयबो नायनाय बयबो नुहुरनानै बयबो मिथिगौ बेखौ आंल' बुंलाय नाङा दिनै जोंनि बर' हारिनि उग्रपतिखौल' मानो नाख्रेबो गुबुनखौ मानो नाख्रेबा जोंनि बर' हारिनि उग्रपतिखौल' मानो गावथारदों गुबुन हारिनिखौ मानो गावथाराखै दिनैसिम बिसोर प्रुफ होनो हाया जे गुबुन हारिखौ जों बेबायदि गावथारदों बर' हारिनि अनगायै जोंनि आसाम सरकारा बेखौ होनो हाया जोंनो प्रुफ हायालै खोन्थानायफोरखौ खोन्थानो हाया आरो दायो बिराद मानसिफोरनि पाब्लिकनि दिमागाव मोनसे साननाय दंलै आदा माने साननाया मा कि जेनेबा प्रेजेन्ट रुलिं पार्टि बे दायो UPPL बेसो माने बिटिआर रेकर्ड खालामदों होननाय बायदि आरो बे रुलिं पार्टिया फैनानैसो हादों बिदि सानो खोमालै मानसिफ्रा बेखौबो आं बुंगोन र' खोनासं बेखौबो आं बुंगोन दिनै जोंनि एनडिएफबिनि सुक्तिसो जादोंमोन नाथाय बे सुक्तिया सोरनि जाखो प्रमद बर'नि आबसुनि नङा होमबा दिनैसिमबो आबसुनि मानसिया कालेक्सन खालामनानै जायो दिनै आबसु गैला सोर दं UPPL गासैबो आबसुनि मानसिया UPPL जोब नंगौ नङा होमबा बिदिसो होनजासिगोन नोङा आं प्रुफ होनो हायो बेखौबो आंनाव प्रुफ दं बेखौबो बुंनो नाङा आंनाव प्रुफ दं आबसुनि मानसिया माबायदि कालेक्सन खालामो आबसुनि मादिया माबोरै UPPL जाखो आंनाव बेफोर प्रुफ दं देखायनो हायो बिनि थाखायनो सानो जों गोसोआव माखासेखिनि जोंनि मोननांगौ जा जों नांबोदों हारिनि थाखाय जा जोंनि बावबोनाय हारिनि थाखाय जिउ बावनानै गारबोनाय बेफोरनि माबायाबो दिनैसिम जाफुङाखै फेरेंगा सारा बिदों जेसेबांखिनि एनडिएफबिफोर थैनाय बेफोरनि लिस्टखौ आंनो हर आं हरगोन हरबाय दिनैसिम जेबो खबरानो गैया नंगौना नङा नंगौ जाखिनि एनडिएफबि दं जेसेबां एनडिएफबि दं Ex-Ndfबफोर बिसोरो 4 लाख करि मोनगोन दिनैसिम गैया आंखौ बारो आंनि स्टाफावहाय 9 जन दं 9 जनाबो भेरिफिकेसन फैदों खनथाम खरि फैबाय दिनैसिमबो जोंनावहाय खुनु माबा गैया आरो बै माखासेखिनियाथ' बा पुलिसफोरजों हमजाना जेलाव लांजाबावनाय मानसि दिनै बिसिनावबो आंनाव गैयाखौ आं बारो आंखौ बारहोबाव आंखौ दोनबाव साइडआव दोन बैसोर जिथु एनडिएफबि जानानै
जेराव लांजादों बुजादों खस्थ' खालामजादों बिसोरनावथ' फैनांगौमोन ना बै 4 lakhs इन्डिभिजुवेलि बिसोरनावहाय नंगौ नामा? औ दिनै बिसोरनाव बेबो गैया। आंखौथ' बारहो आंथ' दिनैसिम बारहो पुलिसजों दिनैबोसिमबो जेबो खालामजाफेराखै। अब्ला दिनै जोंनि एनडिएफबिफ्रा मारै गोजोननानै थाखो? गोजोनदों माखासेखिनिया थाखा फैसानि सायाव, नाथाय माखासेखिनिया खिन्थु गोजोननाय गैया। दायो बिनि थाखायनो दा ULB ओंखारबावबाय नङा होमबा? एनडिएफबिनि डिमान्डआथ' मामोन? बर' रायजोमोन। बड'लेण्ड मोनाबा जों सोमावसारबाय थागोन बेमोन। बेखौ आबसुआबो सोमावसारदोंमोन। नो बड'लेण्ड नो रेस्ट आसाम डिभाइड 50-50 जेनेबा जोंथ' होनाखै एबसु खालामाखै होनाखै जोंबो जेनेबा मोनसे खोथायावहाय खालामदों एबसुबो खालामदों। आं नोंनो खोन्थादों आबसुआव जोंबो आबसु ना बुंनाय लोगो लोगो गासैबो बर' फिसाफोरखौ बुंनाय जायोना। आदा नंगौना नङा? नंगौ आदा नंगौ। दा सोरनिबा खोथायाव खोनायो नामा? सोरनिबा खुगायाव खोनायो नामा? नो बड'लेण्ड नो रेस्ट आसाम डिभाइड 50-50 बेफोरखौ बर' फिसानि खुगायाव खोनाबावो नामा? दिनै जों बुङोबा जों गाबोन सोमावसारोबा जों गंसे एरेस्ट खालामबावगोन। नंगौना नङा? नंगौ आदा नंगौ। मा बेलाय जोंनि बर' हारियाव बे मा बेलाय? प्रमद सारा गावनो बुंदोंना राजनितिनि फारसे जेबो खारा होननानै। बर' रायजो मोनागौ मानि गाव जिराया होनना बुंदोंमोन ना। दिनै मानो गाव थांखो? जोंनावथ' प्रुफ दंना? प्रुफ दंना गैया? दं आदा दं। होमबा नागिरबा आग्लाय बिग्लाय मोनगोनलै। जों माबायदि मानसि गाव माबायदि जों जेसेबां खस्थ' खालामदों जोङो माइ गायगोदाननि दैखौ जोङो गाग्लेमनानै दै गेन्दाखौ जों लोंनांदों गोदो मिथिबाय? कफि गोथां जानानै जों थांना थाबोदों, टमेट' गोथां जानानै जों थांना थाबोदों मिथिबाय? बिदि जानांदों नामा प्रमद सारा? सोंलाय कुइसन खालाम बेनावहाय। दाथ' बेखौथ' बिसोरसो बै माबाफ्रासो पलिटिक्सनि बांद्राय रायलायबाय थाग्राफोरा। जोंनि एक्सपिफोरनाव सों, नंगौना नङा? कफि गोथां जानानै, टमेट' गोथां जानानै, माइरं खावनानै जानांनाय बेफोरखौ सों, नंगौना नङा? जों जुजिदों। जोंनि जुजिनाया माहाय खोमाखो, माहाय गोमोरलांखो बेखौ सोर खालामखो? एनडिएफबिनि सुक्ति जानांगौ बेखौ सोर खालामखो? प्रमद बर' खालामदों खालामाखै? खालामदों। रन्जन सारा मा होनदों? बे जेबो मिथिया। सिगनेसार होनांगौ होगोन आं। जोंनि बर'आ सान्थि जायोब्ला। बेखौ बयबो मिथिगौ, नोंबो मिथिगौ। जोंखौ मा खालामदों दा? बान्दा नामा? जोंनि गोसोआव बेखायनो जोंब्लावो अरा। जों मानो जेबो बुङा होमबा? सिरि थायो। मानो सिरि थायो होनोब्ला माबा मोनसे जालांगोन लासैनो साननानै जों सिरि थायोमोन। नाथाय मा देखायखो जोंखौ? आसि बिमा देखायबाय। नै नोंसोर होननानै। नंगौना नङा? नंगौ आदा नंगौ। जों बर' फिसाफ्रा रावबो बेबायदिखौ लुबैयाखैमोन। जोंनि बर' फिसाफ्रा सान्थिखौ लुबैदोंमोन। नंगौना नङा? नंगौ आदा नंगौ। जोंनि बर'आव जोंनि डिमान्डआव बिदि गैयामोन जे बहायबा कलेज जानांगौ, बहायबा लामा जानांगौ, बहायबा माबा मोनसे जानांगौ बिदि दंमोन नामा? डिमान्डआथ' बिदि नङामोन। जोंनाव दंमोन बड'लेण्ड रायजो बिनाय 50-50 आसाम डिभाइड। नंगौना नङा? नंगौथ' आरो। जोंनि बड'लेण्ड दफायाव बिदि गैयामोन ना। दा जोंनि बेयाव बबे थांखो? मा बे पार्क मोनसे बानायनाय, कलेज बानायनाय, हस्पिटाल बानायनाय, बेजों बर'फ्रा गोजोनगोन नामा? गोजोना। दा बेफोर माने जेनेबा खालामजानायब्रा जेनेबा माने कुइसन खालामैनि आरो। मानो? बेफोरखौ जों मिथिहोनांगौ। जों दायोना एनडिएफबि केडार्स ना, जोंथ' लिडार नङा। जोंनि खोथाया जेरावबो रज'आ ना। जोंनि खोथाया जेरावबो रज'आ।
नोंसोरबायदि फिसा फिसा इउटुबारनिफ्राय थाखाय जोंनि खोथाया गोसारगोन। औ आदा औ। नंगौना नङा? नंगौ आदा नंगौ। सरखाराबो जोंनि खोथाखौ अबेबा समाव खोनासंनांगौ जाना फैगोन। औ। मा जालांगोन दायो मानो गोदान आफाद दाफिनदों? बेखौ एसे जों बर' फिसाफ्रा खर'खौ मेलेमखौ फिदिंना नायसाय ओंखारना ओंखारा? नंगौथ' आरो। आं नोंनो मैया दाखालि मानो फन हरनो हायाखै? आं मानो हराखै? आंनिखौ मानो बुंहराखै होनबा जोंनि गोदान आफाद दानायनि थाखाय आं जेबो बुंनो हायाखै। माबोरै बुंनो? दिनै बिसोरनो बुंखाबाय आंनि बुंनांगौखौ नङा होमबा? औ आदा। नुखाबाय निउसखौबो नुखाबाय आङो। जोंनावबो टेलेन्ट दंब्रा मिथिबाय। जोंबो गोरों नङा नोङो जोंबो फरायनाय मानसि। जोंबो गावनि आथिङाव गसंथानानै हानाय बुजिनो हानाय जोंहाबो गोहो दं बोलो दं जोंबो साननो हानाय जोंहाबो माबा दंना। सोरबा बैनावल' गैयाना। बैनि साननायजों बैनि बुजिनायजों बैनि बुंनायजों जोंनि बुंनायजों मिलायाना। सोरबा पाब्लिकजों जों समान जानानै थांनो हाया जोंनि साननाया। जों मा सानो जों बे पाब्लिकनि फारसे सानदोंमोन हारिनि फारसे सानदोंमोन दिनै बे हारिनि फारसे माबानि फारसे साननाया पाब्लिकनि फारसे साननाया अबेहाय गोमालांखो दा? एनडिएफबिफोराबो बिदोंमोन बड'लेण्ड रायजोसो बिदोंमोन ना। दिनै बेखौ बिटिआर आव सोलायबाय। बिटिआर आव मा मोनखो? दिनै एनडिएफबिफोरा मानो बिदि जालांखो? बिसोरनि सिगाङाव जों बुंनांगौआ बिसोर जोंनि कुइसननि एन्सार जेबो होनो हाया मिथिबाय। हायालै आदा हाथारा होनखायो आं डाइरेक्ट खोथा बे खोथा सियर। जों नांगौबा बर' फिसानि आखाइ जों हाथियार दैहोजोबगोन मिथिबाय। जोंनाव ओरैबायदि पावार दं दाबो। जोंनि दैदेनगिरि रन्जन सारखौ बिसोरो गोदाव सोराव खालामना दोनगासिनो दा। नंगौना नङा? नंगौ आदा नंगौ। रन्जन सारा मानि थाखाय बे आफादखौ दादोंमोन? सिगां बिएसएफमोन ना। बिनि उनाव रन्जन सारा एनडिएफबि दादों। नेसनेल फ्रन्ट अफ बड'लेण्ड बेखौ दादोंमोन ना बियो। औ आदा। दायो बेखौ दादों बियो बड'लेण्डनि थाखाय दादोंमोन। बे जेल जालांदों दिनैसिमबो थादोंमोन एनडिएफबिया। मानि थाखाय बिदि जादों होनबा माखासेनि गोलाव गिदिरफोरनि आखायानो ओरै सुंथाबनानै गासिबो थाखा फैसायाव गेलेजोबोबा। जोंनावबो बुंनो पावार दं नाथाय जोंनि बुंनायखौ रावबो खोनासङा। मिथिबाय? जोंबो नांबोदों आंबो नांबोदों हारिनि थाखाय। आरो जोंनि बर' हारियाव मा मोनखो? जोंनि बर' हारिनि फिसाफ्रा जोंनि हारिनि थाखाय बेसेबां थैबोखो दिनै बे थैबोनायफोरनिखौ हिसाब लादों। नाथाय गासैखौबो हिसाब लानो हायाखै। दिनैसिमबो बर' हारिनि जाथिनि थाखाय नांनानै बेसेबां जोहोलाव बिसोरो दिनैसिमबो 20 थाखाबो सोना हरफेराखै एकाउन्टआव। रोखा लिरनो हायो आङो बुखु दा। जोंनि बर' लिडारफ्रानो गाज्रि खालामो। बेनोलै आदा बेनो। जोंनि बर' लिडारफ्रा मोजांबा बेबायदि जाया जोंनि हारिया। दा ULB दाफिनदों दाथों मोजांसो दादों नालाय मोजांसो। आंथ' बेखौ बिराद मोजां मोनो। आं एग्रि खालामो बेखौथ' डाइरेक्ट होनखायो। जोंबो थांजोबसै आदा खोनाबाय आदा। औ। जोंना साननायानो गासिबो नङा नालाय आदा गेजेर गोलावफोर गाज्रिबालाय जों मालाय दैखौनो एम्बुआ थैनाय जेबो नंबा जों थांजोबसै हारिनि थाखाय बा। नंगौ नङा आदा दे बुंबाय दे हा? नंगौ ब्र। जुदि गिदिर गोलावआनो जुदि बिदि सानबायब्ला आदा गावनि खुद गावनिखौल' सानबायब्ला जोंखौ जोंखौ जेबो लायाखिसैब्ला ना जोंनाबो जेबो साननाया जायाखै जोंनि बेसेनालाय बेसेबांथो दामबाव आदा नङा दे। गेदेर गोलावखौल' जुदि बिदि सानबायब्ला गावनि ओंखामखौल' सानबायब्ला जोंखौ मानो नांबावगौ? नंगौ दे आदा बुंलाय दे हो? नंगौ बे खोथाया नंमारगौ। आदा जोङो जों गैयैफोरनि रोंगौथि गैयैफोरनि जों जाम्बा जाम्बिनि खोथायाबो बिराद मोजां आदा। जोङो थाइसे थाइनै खाङो जोङो हारिनि थाखाय खाङो सोरबा प्रमद सारमोन खाङो एबसुआ खांफैयो जोंनाव 9.5 फैसा खांनो जोङो बेसेबां खाङो जों हरो जाथों थिगैनो थाना जों जाम्बा जाम्बिया बेसेबां गोजौ लेभेलनि मानसिफ्रा बेसेबां मावथों होननानै जों बिराद जौगाथों होननानै जों बिराद खालामोलै आदा। खालामना खालामो दे बुंलाय आदा दे। खालामो खांनायखौथ' बिराद जोंबो होयो बिराद खांबाय जोंबो। होनबा नोङो आदा खोनाबाय
जुदि गिदिर गोलावनो बिदि खालामोब्ला जों जाम्बा जाम्बिनि फिसाफ्रा जों मा खालामनानै जानो आदा हो माबा मोनसे जोङो फिसा खामानि मावनो थाङोब्ला जोंनाव बुहुत जेंना फैयो जोंनाव टेनसनाबो जोंनाव बिराद साफियो होनाबाय आदा हो जों जेथिंबो लामाजों आवगायलांनो हाया सोरनि खर'आ सोरनि ब्रेनियाहाय सोरनि माबायाहाय गोसोआहाय सान्थि जानो आदा बे नंगौ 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 आदा जोङो माबा मोनसे फिसा खामानि मावोब्ला जोंनाव बुहुत जेंना फैयो जों मावनोनो हाया खामानि थाखाय गिदिर गोलावनि थाखाय जाय मानसिनाव आदा गिदिर गोलावा जुदि बिदिनोब्ला जोंलाय माथोब्रा आदा नंगौना नङा दे बुंलाय दे बेफोरबायदि साना आदा गावजों गावनो जों बर'फ्रा बिसोरनि एना एनि जादों आदा खिन्थु मोनसे खोथाया आं सियर खोथाखौ होनो आदा गाव गावनि न'खरनि माइरंनि थाखायसो बिदि जाजोब्बायलै गासिबो आदा गाव गावनि माइरङा जे गरसेयाव गरनै एरथों गरथाम एरथों सोरबा बे दा नोङो जेनेबा प्रमटाराहाय जों दाथ' बुहुत माबा खालामगासिनो दंना गासिबो ए टु जेडबो नायजोबनो हायालै जिन्दगियाव नायजोबनो हाया बे हाया बे सानदों हाजोबगोन खिन्थु हाया बे हाया सियर आं हाया बे खिन्थु गावसो बेसेबांदि मा खालामगासिनो दं पाब्लिकफ्रा बेसेबां दुखु मोनगासिनो दं बे गावनि ब्रेनाव बिदि गैया गावखौनो सब मोजां मोनजोबनाय आरो जोङो माबाया उमुगा जायाखै सरकार जोङो गोदान जोङो लाबोनो थाखाय जों लाबोबाय आदा गोदान लाबोबाय जोङो गोदानावबो दासिमबो जेबो जायाब्ला जों बेसेबां मा खालामनो हानो दे आदा बुंलाय दे सोरनि गोसोआव दुखु जागोन दे आदा दे बुंलाय जाखागोन ना बेसेबांदि मा जानानै दं जोङो ना ब्र' नार्जारि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्टआव बेसेबांबायदि मा जानानै दं माबायदि लामा माबायदि मा आं बेखौ गाबोन नोंनो खेबना हरजोबगोन मिथिबाय जागोन आं प्राइभेटखौ दहाय होनहरदों बेफोर लामाफ्रा गासिबो जाजोबनांगौ प्रमद बर' बानायो ना सोरबा बानायो जों बेखौ मिथिया बेफोर जाजोबनांगौ आरो बेवहाय आं गाबोन बेरायगोन सजा खोथा होनबाय आं गाबोन बेरायगोन आं गाबोन देखायजोबगोन नोंसिनो बबे जायगायाव माबायदि लामा दं बबे जायगायाव माबायदि लामा गैया गाबोन सानसे बेरायना आं मा देखायनो हायो आं बेखौ नोंसिनो देखायजोबगोन मिथिबाय दा बिटिआरआव मिथिबाय आं बेखौ देखायजोबगोन गाबोन आं नोंनो भिडिअ क्लिप हरजोबगोन नोंबो बेखौ होनांगौ आं प्राइभेटखौ होनहरदों टेनसन लानाङा आंथ' रेडिखा बिदि हारिनि थाखायबाथाय आं रेडि खालामखागोन आरो नों खोनासं नोङो क'क्राझाराव फैयोबा आं फन खालाम बेयाव आं दं नोंखौ नायनाय जाहोनाय लोंहोनाय माबा मोनसे खालामहोनाय बेयाव आं दं नों जेबो सिन्था खालामनाङा बेयाव आं दं नों जेबो सिन्था खालामनाङा नों माला फैबा आंखौ बुं आरो आं नोंसिनि हरैहाय आं थांगासिगोन दा बावैनो आंहा माने एक्सुवेलि दायो एसे बेस्थ' दं नालाय आं बेनि थाखाय थांनो हायाखै आं दाखालिनो होनखादों नोंखौ आं नैदा थांनो हासिगोन आंनि सासे लोगो दं थांफाग्रा दा आंजों लोगो दङ साब्रैसो बिसोरबो बाथ्राफोर बिराद दुखु गोनां मानो होनबा बिसोरबो साफा हारिनि थाखाय जुजिदोंमोन एक्स-Ndfbफोर बिदिखौथ' आं लांफानो हाला जोंनाव लिस्ट बियोबा आं साफा लिस्ट हरजोबगोन नोंखौ कमेन्टआव नोंखौ सोरबा सरकारा होनोब्ला सोर बेबायदि बुंग्राया होनबा बुंबा लिस्ट बिहरबा नों आंनाव बिहर आं हरगोन जागोन रेडिलै प्रुफ दंबालाय मा टेनसन लायाखै आं टेनसन जेबो लाया आंनिखौथ' नों नुखाबाय दा नुखाबाय दा नों वाट्सएपआव हरनायखौ नुखाबाय आं मिथिबाय नों आरो बुंबावोबा आंनाव दङ लोगोफोरनि गासिबो नोंखौ जेबो टेनसन खालामनाङा आं दं बेयाव दायो आदा बे खोथाखौ बुंदो नों सोरनाव रिकुवेस्ट खालामनायमोन जेनेबा भिडिअ बानायनो एबा माबाफोर खालामनो रिकुवेस्ट खालामनो सोर खालामनायमोन आंनि खर' मोजां नोंनि थाखाय ना आंनि खर'आ बांद्राय थिग नङा आं सजा खोथा खोन्थाखायो आंजों जाय मानसिया मोजां आं बेजों मोजां जाय मानसिया गाज्रि आं बेजों गाज्रि आङो फिसा फिसौ बिजनेस मावो आं सोलियो जायो थायो खिन्थु माखासेखिनि बेबायदि नुनायनि थाखाय आङो बिएम चेनेलखौ आङो कल खालामदोंमोन आंखौ रेसपन्स होआखै जेबो आं नोंथ' रेकर्डखौ हरदोंमोन ना आदा आं खोनाखादों माबायदि बिहेभ खालामदों नोंजों माबायदि खालामदों बे बिहेभखौ आं मिथिखादों बेयावनो फार्स्ट टाइम आं बिनि फैसा जानाय मानाय खोथाखौ रायज्लायनानै आं बेजोंहाय रायज्लायग्रोदोंमोन बे आंखौ रेसपन्स जेबो होआखै आंखौ रेसपेक्ट होआखै जेबो
आरो बिनि उनाव आङो सासे मानसिनाव खालाम आं बेखौ बुंला नामखौ लाला ओमफ्राय बेस्रा फ्रान्जाल बिथांनाव आं फन बुदों मैया दाखालि फ्रान्जाल बिथाङा होनदों आंखौहाय जेबो नङा आदा नोंनि खोथा नों मा खालामो नों मा बुङो आं बेखौ गासिबो निउसाव होगोन बेखौ बे बुंहरदों आं बेखौ राजि आं नोंजों कन्टेक्ट खालामो नोंजों कन्टेक्ट खालामो बेल'नो आङो मालायफोरजों आं कन्टेक्ट खालामा आं जायखौ मोजां मोनो आं बेजों कन्टेक्ट खालामगोन सजा खोथा आं जायखौ मोजां मोनो ना आं जायखौ अनो आं बेजों कन्टेक्ट खालामगोन आं बेलेगजों आं कन्टेक्ट खालामा सजा खोथा